थाय मोसौ बोरमायासो खोनासंबावलै लोगोफोर ना साबस्क्राइब खालामना हो लाइक खालामना हो शेयार खालामना हो मा जाखादोलै होनना बुंगोन ला गासिबो खोथिजोबदों खाथि खाथियाव खोथियैनो लारि लारि नाय फिथाइया सालानै दाउआ बिदि जालाङो मिथिबायना टेस थाइसे नै बेखौबो सुरु खालामदों हमनानै ला थाइनै नै बेबो थाइथाम आयु थाइब्रै जेबोआनो गैला बेयावथ' ओइ थाइसे ओइ नै थाइबा नै थाइबा नै सयथा दथा नै इखि बुरजा दङ दथा स्निथा आयु दाइनथा नै ला गुथा जिथा आयु नै 11 जिसेथा बायलै जिनैथा 12 बोरो आरो नै 13 जिथामथा आरो ओइलाय नै 13 14 इथ' दासो जानाय नै मा हैद दिनै फैयाखैना इयो बारियाव मानसिया मा जाबावगोनलै आदा माथो सेस जाजोब्बाय जाखाजोब्बाय जों बेयावनो आदा खमैबाबो 14था मोनबायना 13 14 आरो फिसाथ' दंबावोसो ओरैनो 10 केजिया माइनासखा 10 केजिया लस होमबा आं फन खालामनायखो दे फन खालामहर हेलौ लोगोफोर वेलकाम टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि सन्जित गयारि इउटुब चेनेलाव बरायना लाग्रो जाबाय लोगोफोर दायो जोङो नै बेरायदों आरोना बारि बागान मैगं थाइगं नायदों लोगोफोर सब बहल बागान माने बहलखौ आरोना लोगोफोर बहल ओमफ्राय जिंखाखौ सब दाउआ जालांजोब्बाय लोगोफोर आदानि बागानखौ आरोना दाउआ जालांजोब्बाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं खोन्थालांबाय थागोन गासै माबा जादो 20ता जाजादो 20तायाव ओरैनो 4 केजिखा 4 केजि माइनास सेस लोगोफोर लस जाबाय आरोना दाउआ जालांबाय माने काहिनिया जाहैबाय लोगोफोर बे जिंखा बहल बागाननि खाथियाव माने थालिर दंफां दंमोन जाहैदों ओमफ्राय थालिर दंफाङाव माने बगलरि दाउआ थालिर फिथाइ गोमोनखौ जानो फैदोंमोन आरोना लोगोफोर बेवहायनो माने सानसे मोनलांनानै दानसे मारिलांबाय बगलरिया लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर आरो आंनि बागाननि लावा नाय नोगोद थायखादों नै बारा गोबां नङा फांसेयावनो नोगोद फिथाइ नोगोद फिथाइ नायना ला गासिबो खोथिजोबदों खाथि खाथियाव खोथियैनो लारि लारि नाय फिथाइया ओरैबायदि आरो ओइनो खुमब्राबो दं लोगोफोर नै लाव बागान खुमब्राया बे जाहैबाय खुमब्रा सब आंनि दै लोगोफोर जोबोद बरिया आरोना प्लेसआ नै दायो जोङो फाखा गिदिंदों आरोना लोगोफोर हाइरडनो नै जोबोद बरिया आरोना प्लेसआ बेरायनो बेलासियाव सुपार हिट लोगोफोर बुंखानो नाङा आरोना नै लोगोफोर बेनिफ्राय लोगोफोरा एसे सापर्ट खालामदो रावबो एसेबो नायसनथारा माथो माबोरै जागोन जोंनि बर'फोरा इदिबालाय बोरै जौगागोन लोगोफोर कमेन्टफोरखौ एसे होखावलाबायना हो माबोरै लेरें फेरेंलै जोंनि बर'फोरालाय लोगोफोर एसेबो सापर्ट खालामलाया गावजों गावनो थाबैनो 1K साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर आं कमेन्ट पिकआप गेम्स लाना फैगोन होनखाबाय जायनो देरहानो हायो मोजां कमेन्ट खालामनानै बिसोरनो आङो गेम लाबोगोन ना लोगोफोर जायनो मोजां देरहानो हायो 500 1000 बेफोरबायदि गेम लाबोगोन होनखाबाय आङो
गावसा एसेबो खोनासङालै माबोरैथाय मोसौ बोरमायासो खोनासंबावोलै लोगोफोर डायलग होबाय आं लोगोफोर गाज्रि जायामोन आदा नों मा होननो सानो नंगौ बाथ्रायाथ' सैथोआनो मोसौखौ नोङो ह होनबा मोसौआ थाबथायो जा होनबा थाङो मानसियालाय मानसिया आरो मा बेंग्रा मा खामानि थानायनि थाथ'नांगौ आंलाय है दरखार नाङाखैलै दा नों बुंदों ना साबसक्राइब खालामना हो लाइक खालामना हो शेयार खालामना हो मा जाखादोलै होनना बुंगोन एसे गावजों गाव सापर्ट खालामलायाबालाय बोरै जानो लोगोफोर गावजों गाव सापर्ट खालामलायदो एसे